যতনা খুলুমখা তিনি বিশেষকে কাছে কককচার নাম সুখা जों যত সাইমানো जोंनि पार्टी IPFT 2009 হইতে जों फैगो आं मुइतमानो 2009 गो पुइला जोंनि पार्टी IPFT राज्य सम्मेलन खाइफ्रो जोंनि खुम्बुलुं नवाइ अडिटोरियामाव जों बेपागै 50-60 जना जों डेलिगेट आजरा जों मात्र 24 जन खाइ जों सेन्ट्रेल कमिटि फर्म खायो आजरागो जों साइमाखा जोंनि गाइसोर नाहरमों जोंनि पार्टी IPFT नि नाहरमों जोंनि एडिसि एरिया न जोंनि शेड्यूल एरिया न संविधाननि 2-3 दारागै जों कताल हास्ते खालायनाय कताल राज्य खालायनाय अबनो टिप्रालेण्ड अबनो काइसन जों डिमान्ड अ डिमान्ड नाहरै जों 2009 हयते तुरुक जों आगाव फैयो आं मुइतमानो 2009, 10, 11 रगो जों जखनते टिप्रालेण्डनि कक साफ्रो जों प्रचार खाइफ्रो गोबांमा जोंनो बेंगायो जोंनो मुनैयो जोंनो थात्ता खायो टिप्राजोगो गोबांमा बरक टिप्रालेण्ड चाजागिया टिप्रालेण्ड बरक हामजागिया अबायक्ले जों गोबांमा जों दुखुमाय फैगा कष्टमाय फैगा जों सारा टिप्रा जों गुरिखा आं तै मुइतमानो 2009 जखनते आं लोकसभागो IPFT नेंगै आं कैंडिडेट अंखा पूर्व आसन आजरा आं प्राय 40,000 बुट मानखा पुइला जों IPFT 2009 जों पूर्व आसन आं MP बासाव आजरा गोबां जागा आं गुरिखा सालायखा प्रचार खाइखा किन्तु बेसेबाग बरक जोंनो मुनैगो जोंनो थाब थागलायो टिप्रालेण्ड कुनदिमाइया अब असम्भव दाबी अब असंवैधानिक अब विवेक कामी IPFT जों खाइखांगाय टिप्राव दांगा नांनाय पाहाड़ी बांगाली दांगा नांनाय हायनि जों बेंगायो आं दाबो मुइतमानो जों तुरुक किन्तु आं आफ्राम बखाव आंनि बिसास दं साथेल सालसा टिप्रा सारक जोंनि दाबिनो जोंनि नाहरमों जोंनि टिप्रालेण्ड एडिसि एरियानो जों कदाल हास्ते खालायनाय माने न तुरुक बय बुजिनाय ते हामजागनाय अब आंनि बखाव दं जों 2009 हयते तुरुक फायै 13, 14, 15, 16 हंखाय जोंनि पार्टी मतामति कराक अंखा जों तो साइमानो जोंनि 23 अगस्त 2016 जों जोंनि आगरतलाव जों जखनते जों टिप्रालेण्ड स्टेटखौ डिमान्ड दे जों पालायफ्रो जों गोबांमा जों दुखु माखा जो साइमानो 2016 23 आगस्टआव जों प्रायर 50-60 हजार जों बर कुथुमखा आफ्राय गोबांमा जोंनि CPM केडाराव बर जोंनो कासै बुखा तकखा जोंनि गारि सक्साखा प्राय 50-60 टा गारि सक्साखा तै प्राय 80-90 जन हाय जोंनि केडार जोंनि सिक्लारक इभेन बुरिरक बुजाखा तकजाखा तै जीबीओ लायखा हस्पिटाल लायखा अमायक्ले जों गोबांमा दुखुमाय फैखा किन्तु आं बिहेस दङ सासेल सालसा जोंनि दाबि जोंनि हरमुनो बर हामजागनाय तैबो आं मुइतमाखा 2016 जखनते पार्लियामेन्टआव आफ्रो जोंनि होम मिनिस्टार राजनाथ सिंह दं बने आमालो बरक आरो कासे बिल पास लायखा जोंनि CIB बिल सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल 2016 आफ्रो प्रस्ताव तो बखा बरक आज और जों 2016 आं ताखौ मुइतमानो जों डिसेम्बर मासाव 10 तारिखआव जों डाउन टू डास्ट जों सारा टिप्रा बन्द खालायखा स्पेशली एडिसि एरिया जों बन्द खालायखा तामनि बन्द CIB न बिरोधी खालायो एगेन्स्ट खालायो आज और जों गोबांमा बुजाखा तकजाखा आं मुइतमानो प्राय 40 जन हायसिन सिक्लाराव जीबी खालायखा स्पेशली गन्डासफोराव जोंनि निबेन टुप्रा संराव सिरियासलि बुजाखा ब ALS लायखा मन जों गोथैनि गोथां फिथाइ फैयो अबायक्ले जों CIB नि बागै जों अनेक आन्दोलन खायखा
आजरो जों 2016 जों सिएबिनि बागै जों मुभमेन्ट खायफ्रो जों आन्दोलन खायफ्रो बन खायफ्रो जोंनो केबो सापर्ट खाया CPM सापर्ट खाया कांग्रेस सापर्ट खाया INPD सापर्ट खाया त्रिपुरा मथा दाफ्रो इमां थिनुगियाखौ अबायख्ले जों सिएबिनि बागै कठोर आन्दोलन जों एग्रेसिव आन्दोलन मुभमेन्ट जों खायखा आव जतन साइमानो के बुल करी किन्तु मासे मासु नेतारकटाबो साबो सिएबिनि बागै IPFT कोन खाया NRC सिएनि बागै जों अनेक किछु सामु खायगा आं मुइतमानो 2018 जों सरकार फाइमेनि परेव जों दिल्ली थांगा आंनि जे दिल्ली थांगा जे जों गुवाहाटीआव आवनि बागै जों कायसा मुभमेन्ट खायलेखा आं ताखौ मुइतमानो गुवाहाटीआव जोंनो बर कल खायखा जोंनि जत नर्थ इस्टनि चिफ मिनिस्टार इंक्लुडिं कांग्रेस सांमा जोराम थांगा मिजोरामनि CM तेनि मणिपुरनि डेपुटी CM नागालेण्डनि CM तेनि आसामनि मिनिस्टार अतुल बरा ते अरुणाचलनि मिनिस्टार ते आं सह जों प्राय 16 जन मिनिस्टार इंक्लुडिं चिफ मिनिस्टार जों दिल्ली थांगा दिल्ली थाङै जों 2 बार मालायखा जों होम मिनिस्टार आफरो दंमाने राजनाथ सिंह बनि चेम्बार थाङै जों सालायखा जों नर्थ इस्टनि मिनिस्टार ते लिडार जों जतनो सिएबिनि जों बिरोधी खायो नर्थ इस्टआव सिएबि चालु खायमाग्ला हायख्लायै जोंनि नि मुख्यमंत्री कांग्रेस सांमा तेनि नागालेण्डनि चिफ मिनिस्टार रियु ते जोराम थांगा चिफ मिनिस्टार मिजोरामनि आं दाखौ मुइतमानो जों 16 जन मिनिस्टार थाङै आबनो जों प्रतिबाद खायो सिएबिनो जों कासावनि बागै जों दिल्ली थाङो आं प्राय 3-4 दिन दिल्ली दंखा आंनि जे राजनाथ सिंह गोबां कक्साखा त्रिपुरानि अवस्था ना कक सायखनाखा त्रिपुरा अलरेडि ओभार पपुलेटेड त्रिपुराव जुदि सिएबि चालु खायखाय तैबो जों माइनरिटि टु माइनरिटि जों मास्टर कपिं थानाय ता जों 31% जुदि सिएबि खायखांख्लाय चालु खायखांखाय NRC खायखांखा जागा जों डाउन टु 20% नायसो आं सागा आं स्ट्रंलि अपोज खालाया बनि बागै जों IPFT रो सुदु त्रिपुरानि मुभमेन्टया जों सिएबिनो तैबो अनेक जों आन्दोलन खायखा जों कासखा आं मन्दिर दंदो तै आं क्रिया आं BJP नि कोनो कक खायाखै आं चिन त्रिपुरानि मुख्यमंत्रिनि कक खायाखै आं निजे थाङो आं सिएबिनो बिरोधी खायो अब आं रिक्स नागै आं नाव जत नुखाना सिखाना आं गुवाहाटी थाङै आबनि केम्पेइन खायगा ते दिल्ली थांबो सिएबिनि बिरोधी आं केम्पेइन खायगा बरं जोंनि स्टेट गभर्नमेन्ट आबनो सापर्ट खायो किन्तु जों IPFT पार्टी जों आलादा पार्टी जों नाहरमा आलादा जों वानसुमा आलादा आबङै आं दिनै रिक्स नागै आं दिल्ली थांखौ साव आबारनो तिमफ्रा मुइतो मानलिया बय थांगा ताइ जों दिनै IPFT फाइमेन परेव न जत साइमाना जों हार्ट एन्ड सोल सामख्लाय दं ते अनेक नेता सालायो एसेम्बलिआव त्रिपुरानि कक साया जों एसेम्बलिआव 3 बार कक साका दिनै प्रमाण दङ दिनै बिसिगिरि देबरमा MLA ब कक साका त्रिपुरानि कक तैयो सिन्धु चरण जमातिया MLA ब कक साका आं जे खुद जों थांनाय एसेम्बलि लास्ट एसेम्बलिआव आं जे ककटि साका त्रिपुरानि आं ककटि साका जों रेकर्ड दं जों त्रिपुरानि कक अनेक साबो जों एसेम्बलि कक जों साका सिन्धु चिन MLA जमातिया सिन्धु MLA साका बिसिगिरि MLA देबरम ब कक साका आं जे खुद त्रिपुरानि कक साका जों साइ दं जों खायनाय आबनो आं बारबार साबो जेबर कुबुइके सामखायनाय सत्य सामखायनाय आब जय अंनाय तै जों IPFT बिजि फेमिनि परेव जों गोबां सामखायखा नरगो साइमानो दिनै महाराजा बिरगमनि स्टेचु जों सनामखा एयारपोर्ट जों सनामखा बनि बडे जों दिनै बरमुरा हाथाय कदर जों स्लाइरिखा तै महाराजा बिरगमनि बार्थडे जों सुटि घोषणा खायखा तै गोबां मान साइमानो तै दिनै ADC मामानि डिस्ट्रिक्ट काउन्सिल जों प्राय 38 बोसोर गाखा nearly 40 years 40 years नि परेव अमन पुइल्या ADC नि कायसे बिल पास लायजाव दिनै स्टेट कैबिनेट दिनै मन्त्रि सभा जों बिल पास लायखा अब ताम बिल एस्टाब्लिशमेन्ट अफ टाउन कमिटि बिल अब जों पास लायखा आबार गो साइमानो तै जों ADC नाव दैबो जों करा खैना बागै त्रिपुरानि दिन दाबि दंनाय न किन्तु इन द मीन टाइम त्रिपुरा मायनि सिगां जों गोबां साममा खायनाय जों 125 million बिल्ड अब जों बिल पास लायखा जोंनि स्टेट गभर्नमेन्ट मन्त्रि सभा बिल पास लायसिन दिल्ली पाठार होखा
आजागा जों गोबां जों लुगु दिनै डाइरेक्ट फान्ड निबा जों रहखा डाइरेक्ट फान्ड माननाय रेवेन्यू नियाव क्लाइनाय दिनै लैंड पावर लैंड यूजेस एंड परचेस अब पावर माननाय जों हेक्ले जों निने प्राय 43 डिपार्टमेंट रिना बागै जों केंद्रआव जों अब बिल अब पोस्टर पाठका अब जो साइना तै दिनै नों सुंलुगु एडिसिओ जे ताबो दिनै डिमार्केशन खाइया अब जों दा प्रस्ताव खाइ दं अब रिडिमिकेशन मा खाइनाय ते जत्तो दिनै बुमुं दंमोन आगेनि बुमुं दङ तेबो स्लाइयै जों मारि फिनाय अब जों कायसा दिनै कायसा जों कमिटि खाइया जत्तो दिनै आगेनि बुमुं दिनै हेरिटेज दिनै कालचार दिनै ट्रेडिशन आगेनि बुमुं दङ न दिनै हाथाइ हाफं दैमा दैसा जत्तो स्लाइना बागै अब जों कायसा कमिटि खाइया अब दिनै अचिभमेन्ट तै जों लुखा दिनै ककबोरक न tak jeng joto nang apa first time in history tak jini kokborok subject joto exam joto competitive exam state ni under je exam to mani je competitive exam ni all exam aro kokborok compulsory sin khairika including judicial service TCS to judicial service to na kauma exam to nai state ni under aro kokborok no jeng compulsory kirika mane kokborok aro সাবজেক্ট মাত্র নাই বাংলা এন্ড ককবরক আগে অমাই করি আগে শুধু বাংলা সিনি দं তখন টিসিএস পাস সুইদি জুডিশিয়াল সার্ভিস সুইদি যে কোনো সার্ভিস নিনি আন্ডার টিপিএসসি আর ককবরক সাবজেক্ট মাত্র নাই আবার তুমি খাই রেখা আবার তিনি বাং অ্যাচিভমেন্ট তাই जोंनो তিনি जों फैमानि परेबो स्पेशल आनि डिपार्टमेंट ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट जों 18 তিনি एकलाइबे स्कूल एकलाइबो रेजिडेंशियल स्कूल अब 100% फ्री जो साइमन आगे तो माने मात्र 4टा दं माने तब तैचन 18टा जों एकलाइबो स्कूल मानखा तब नक तांगै दं अतिन ग्रेट अचिभमेंट एकटा स्टेटो 18टा स्कूल मानानि एकलाइबो स्कूल अब थुं दं मैया तब जों मानो तब अलरेडी काम थुरुङै दं विदिन 1 or 2 years अब पाइ थानाय अतिन ग्रेट अचिभमेंट को बो स्टेटो माखा बामफ्रम आमालो 25 बोसोरो बर मात्र 4टा स्कूल बर सेंसन मानो जों बीजेपी आईपीएफटी फाइनल परेगो 1 बोसोर बिसिंगो जों बर 8टा स्कूल सेंसन खरिखा अब तिन अचिभमेंट अब जों वानसुगै मैया तैबिनो साइमानो चिन सरकार फाइनल परेगो प्राय तिनि 600 जन 600 स्टूडेंट बॉयज एंड गर्ल जों बीएड डीएलएड खाइनाबो जों बायरे पाठाव रहा 어진이 पहिला कताल स्कीम तब 600 जना बरक तब बासा पास में फेबिखा अब तब पुरै दं बर बाक्सा ते 300 जन हाय 300 नर्सिंग कोर्स जीएमएम जनरल कोर्स अब बांगो जों बेस नर्सिंग जीएमएम जों अब जों बारे पाठाव होगा प्राय 300 जन हाय नर्सिंग अब जों फाइ अब रजागो ते आईएस फरायना बागै आई कोचिंग खाइना बागै जों आं प्राय 20 जन हाय रहखा फर्स्ट फेज सेकेंड फेज सेकेंड फेज तैबो 16 जन रहखा पहिला 20 जन तब लास्ट तै 16 जन अब कम्प्लिटली फ्री जों आईएस कोचिंग खाइना बागै दिल्लीगो जों फाइ जों आईपी बिजि फाइ अब जों ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट हाते जों पाथर रहखा अब जों साइमनो जे जों तिनि बाङै ताम साम खाइदों तै गोबां दङ आबनो सालिया जों साइमनो तिनि कैबिनेट तै भेरि इम्पोर्टेन्ट जों खुमुलुंगो हाईटेक हॉस्पिटल सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल खाइना बागै खुमुलुंगो स्पेशली जोंनि कैबिनेट मन्त्रि सभा जों बिल पास खालामो अब तुदे तुमरं थानाय अब थांनाय बोसोराव मारै जाखा खुमुलुंग कायसा हाईटेक हॉस्पिटल सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल खाइना बागै जोंनि कैबिनेट एप्रुव खालायखा अब आगे खाइदे किया बोरैबाबो आं दिनै तै बोसोर भेरि इन्टारेस्टिं आगेव माइसिनि कोनो खाइदे गैया दिनै एडिसि आन्डाराव दिनै जे ब्लक दिनै आरडी दंमोन रुराल डेभलपमेन्ट ब्लक दंमोन जों 12टा ब्लक 12 ब्लक न जों घोषणा खाइरेखा एस्पिरेशन ब्लक दानो स्पेशल ब्लक तब इनक्लुडिं तुलासिकप निनि मंगिया गामि हाइक्लाइ निनि रयसाबारि हाइक्लाइ जों 12टा 12 ब्लक न जों डिक्लेयार खाइरेखा जों सरकार फामिनि परेगो स्पेशल ब्लक एस्पिरेशन ब्लक अब स्पेशल फेसिलिटी माननाय ता मानिबो दं अब जों आइ खाइदे गैया बने बागै दिनै जों साइमनो दिन आईपीएफटी रक बालाय खिनो दिनै सामं खाइ दङ फियाबा अनेक बरक
abono release khlaya muni ang tin masawo jin IPFT kamang ma sung samkhai tumani including the Tipraland sung tak basically tak coronavirus pandemic ni bagai sung movement khlainai jini party IPFT je movement khlaina hai ang challenge ki samano je kono party na CPM na Congress na BJP INPT je kono party phangthung ben motha phangthung ang challenge samano borok jini party IPFT je andolon khlaimani movement khlaimani aggressive movement borok khlaimeya sung khlai phunuk nai sung just nahin tong jora nahin tong sung deshe dugi hangkhaina sung meeting khlai sung central committee meeting khlai sung declare nai sung movement khlainai jini Tipraland tai sudo Tiprao simia sung Delhi thangnai jini movement tai abo sung palunu sajak jora nahin tong di sung movement khlainai bori bagi IPFT party tini angte kaisa khobor kaham ronam sukha tini 18 तारिख में 18 में 2021 tini sini cabinet nung bill pass laika Montri soba approve laika sung 22 ta 22 assistant professor in KOKBOROK subject sung abo tini approve khareka today tomorrow abo advertisement thanai tin Tripura sarok mannai abo puila history go KOKBOROK professor KOKBOROK subject professor nai abo sung tini Montri soba approve khaika abo daikini abo advertisement thanai boni private beton sung nukha jaga prai nini 70000 hai beton nini hai borok mannai 70000 te 1.5 lakh hai beton ta nukha scale belai kaham abo easy scale mannai tini mom hai sung belai tin bang khobor kaham je borok KOKBOROK ni degree khaijak diploma khaijak ba PhD khaijak KOKBOROK subject tigi borok apply khaimai omhai sung khlai tong abo ang khakawo tini Tripura sarok special sini ADC area tongnai rok nerok kaham ke tonglai di sung tini onang masabo party IPFT je sung khlai tong mani samno sung public ma pusau roi nai borok tabo realize khai tongo tini party IPFT je sung sam khlai phai mani agene samha ke sung ma khai finai sung kono bakhata baidi sung nukha tini katal party phai tongo ang saini abara bosu jate bor bakhabai di hamza gya bor saitong greater Tipraland sebe jeng khanaka kabang bor ni Facebook nukha jeng WhatsApp nukha social media nukha 10 tarik April lo bor boot pass ke hangkai 11 tarik April lo bor Delhi thangai greater Tipraland to bonai greater Tipraland kok sanai akor beng thanga sainiya abangai bor wan sonai chini bor buddhijibi chini kormachari the intellectual group the youth the student community nero wansongdi chini party IPFT takphana sung chini nahormang sung yakariyakho chini wansomong nahormang again hain tongkho sung coronavirus pai khangkai sung immediately sung movement khainai sung aggressive movement khainai su Tiprao chimiya sung Delhi thangnai Guwahati thangnai sung chini dabino sung khainai tek waisa sung krak khato phinai sung saimano sara Tripura borok saimano angbono balai khusimkha including Maharashtra in Bovagra, the maximum intellectual group, Borok Saimaka, Je, Tipraland Chara, Chute Basia. Tini ultimate Chul ang Barbaro Saito Aguso, Uko. Tini ultimate Chulosonkai, in Tipraland. Statehood demand based on edicary of Tripura. And Aguso Tabu Saito. In the meantime, Koma Chikonchon Davi Pemano, I want to welcome you. It's an ultimate solution. Tini Tinang Nibagay. Tini jog domui o Tripura sakawo kethang tong thangna hangkai buisai keplai buisai gereng buisai genang kethangna hangkai sung Tipraland nango statehood nango abona ang barban koksa abona sung yakaya tini Tipraland dabe sung khai thangnai sung tau sarkar tongo tini tei duibo tongo sarkar je mansa sung samong khlainai sung teibu tin borokno teibu sung bakha thangronai tini takphon tini youth drop ang kamang jagan khor mai tongo tini youth drop takphon tongo bor krak tongo chini intellectual group chini kormi rok asol hana hamjane dokhna hamjanai Tipraland hamjanai borok takhono thik tongo tak kacharo phaiye kabang party katal phainai borok saitong greater Tipraland kono meaning kri kono boni mane clear cut borni abo map rok chung nugyakho abang ang sawo chini main dabi ga chini Tipraland dabi chung khai tongo chung khai thangnai te chini
नर्थ इस्ट चीनी कमिटी दंग चीनी ऑल इंडिया बहायनो चीनी कमिटी दंग NFRS दंग जों नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट अब चीनी दंग तापन जों बर जजुग दंग चीनी नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट आरो जों गसे मेंबर जों तीन त्रिपुरानि IPFT आरो जों मेंबर जों इदानी आं दिल्ली कक साइड दंग चीनी आरो मनीष लामा संग कक साइड दंग बरक साव चीनी कोरोना भाइरास पाइका ओंखाय जों तेवसि मीटिंग खायो चीनी नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट आ कमिटी राव जों तैसा करेक्ट खायनाय होनबो जों साहागो आं खागाबो जों जे मुभमेन्ट जों तैसा रिवाइव खायनाय जों खायबो दंग कुनु खाता बायदि जेब्रो त्रिपुराland हामजांनाय बखारय हामजांनाय बरक दंनाय बरक जों साबुत खायनाय बरक कुनु बखा थैया आबांगै आं सावतिनि जेतिना पार्टी IPFT नो अनेक बरक कक दुरनां कक सामानि ताताल सामानि त्रिपुरानि कक सालिया हाय सालिया आं मोस्ट इम्पोर्टेन्ट एक्से सानामो जों बाबा सिनामासो त्रिपुराland स्टेटहुड हाय नमाया नों 100 बारफानो नों जिन एसेम्बली गो स्टेट एसेम्बली गो नों बिल पास होदि यदि केंद्र सरकार सयांखा बमाया कैसे एग्जांपल होनो सानाय उत्तर प्रदेश UP गो नों दा मायावती मुख्यमंत्री तंफ्रो आजरावो मायावती 2 बार प्रस्ताव रखा एसेम्बली बिल पास लाई बद रखा उत्तर प्रदेश नो UP नो 3टा बाग माखलायनाय अबकाय मायावती BSP बनी बो आरो मुख्यमंत्री बो 10 बছর साखा बो प्रस्ताव पास कर रखा एसेम्बली गो कन्सेंसस खाइबो UP बो प्रस्ताव पास कर रखा UP नो 3टा स्टेट माखलायनाय बो 2 बार प्रस्ताव पास कर रखा 10 বছর কিন্তু दिल्ली सबका आ प्रस्ताव सौइका কিন্তু दिल्ली गवर्नमेंट आपनि अतल बास पाइ दङ आपरो बो रिलिया मनमोहन सिंह आपो बो रिलिया तांगै बर कन्विन्सिंग या बोमागै निने UP नो बरो बागना नाइया केंद्र सरकार सैया पार्लियामेंट सैया अब मानलिया साइड बाय साइड जों नायनि मानो निने तेलंगाना आंध्र प्रदेश नि कचा तेलंगाना बाहायनो आरो नै विधानसभा सैया विधानसभा कोन दिन नाइया आरो नै जों नाय मानो आरो नै मुख्यमंत्री नाइया जों नुखा किन्तु केंद्र सरकार पास करखा बिल पार्लियामेंट बिल पास खायखांगोन स्टेट गवर्नमेंट अब ऑटोमेटिकली बरो गसै मानाखा ओबाके कैसे आइन तो न पोरडी आर्टिकल 2-3 पोरडी निनी पार्लियामेंट आइखांख्लाय निनी दिल्ली नाइखांख्लाय जेकोनो स्टेट बरो खाइरो मानो फॉर क्रिएशन ऑफ न्यू स्टेट अब कोनो असेंबली नि परमिशन नंगिया असेंबली बिल पास खाइ नंगिया जरिसे केंद्र पार्लियामेंट निनी बोर्ड लोकसभा राज्य सभा नि MP रो आरो निनी केंद्र सरकार बरो रिना मुस्तुको हांखाय बर कन्विन्सिंग हांख्लाय बर एनी टाइम एनी डे जेकोनो स्टेट नि बरो कताल खास्ते कताल राज्य फ्लाइट मानो अब आर्टिकल 2-3 नों कन्स्टिट्यूशन इंडियन पयनि अब कोनो स्टेट नि कोनो पावर करै स्टेट नो उन दाबि खायनानि बा तुनो रिनानि बागै अब जों मन बारबार सावो जों सेंट्रल नो कन्विन्स माखायनाय दिल्ली नो कन्विन्स माखायनाय जेकोनो पार्टी पंथं BJP पंथं कांग्रेस पंथं आनि जदि केंद्र सरकार रो बा पार्लियामेंट नि MP रो बा प्रधानमंत्री होम मिनिस्टर बरो कन्विन्सिंग हांखाय बरो जदि गस हांखाय जों एनी टाइम जोंनि स्टेटहुड जों मानो अब सो त्रिपुराबो सिमिया एनी स्टेट नि तावर नि बडुलैंड फॉर एग्जांपल नि गुरखालैंड फॉर एग्जांपल नि छत्तीसगढ़ नि उत्तराखंड नि सॉरी नि अबसो विदर्भ हरि प्रदेश अबरो बरो सानै दं किन्तु सेंट्रल कन्विन्सिंग नांनाय अब आं बार सावो सेंट्रल थांस कन्विन्स माखायनाय आनि प्राइम मिनिस्टर होम मिनिस्टर तै आरो नि जे नेतारनो जों नेशनल लीडर थांथाङै जो कन्विन्स खालामनो हाखाय आव त्रिपुरा राज्योआव अरेन त्रिपुरा साराव त्रिपुराland नांगौ बर एडिसि एरेनो बर स्टेटहुड खायनि आंखाय बर बरनि भबिष्यत गुरै बर भबिष्यतै बुकमां थानाय बरनि बंबांग जों बरनि सेम्पाथि बरनि जों बर लबि खायनांगौ बरनि सहानुभूति जों माना नांगौ आबां आं बार ससुं दिल्लीआव सिमा थांनाय दिल्ली थां जों बर कन्विन्स माखायनाय बनिबा आं दिनै अमन कयनाय जोंनि त्रिपुराland मुभमेन्ट जों खायनाय जों दिल्ली बुथांबर कन्विन्स खायनाय जों सुदु मासेवाइस बिसावाइस थांनो गैया जों एभ्री मान्थ एभ्री वीक जों थामाखैसो गाहाम जों दिल्ली थाङो आरो नै दारावबाय जों मालायनाय तुमा BJP तुमा कांग्रेस जेखुनु नेशनल लीडर जों बर कन्विन्स माखायनाय बर लबि माखायनाय टेक भेरी इन्टारेस्टिं आं मा साबामो যখন যে নেনে दिल्लीआव बाजपेयी एमएलए 3टा राज्य ब्रह्माखा झारखंड उत्तराखंड
झारखंड उत्तराखंड ये नाम से छत्तीसगढ़ ना छत्तीसगढ़ झारखंड उत्तराखंड छत्तीसगढ़ ब्रह्मखा जमाते बरो उत्तराखंड माफ्रो नग नाइने दी उत्तराखंड अब तब यूपी ने कैसे पार्ट ini tabo abo tong Dehradun Uttarakhand ma boro ani Uttarakhand ni netaro boro ase aggressive movement khaya statehood bagi boro Uttarakhand ni boro movement khaya jengno bunugya khlaina kitu abo ase khijagya phia boro central thang bo convince khaya Delhi thang boro ani prime minister hum bo convince khaya jeng Uttarakhand nango abang Uttarakhand ro laki ngi kabal ka hamoi boro mai thanga बरो कोनो मूवमेंट एग्रेसिव मूवमेंट बरो खलाया जोंनो बुनुगिया हिस्ट्री ऑफ क्रै तेलंगाना मूवमेंट खलाया ठीक दं झारखंड मूवमेंट खलाया एग्रेसिव मूवमेंट खलाया बरो जोंनो बु किंतु उत्तराखंड खाय बरो एग्रेसिव मूवमेंट खलाया अपन बरो बन लॉबी स्ट्रांग मनि बगै बरो राज्य बाय थाका टेकासे फॉर एग्जांपल निनि लद्दाख एकै अवस्था लद्दाख नि बरो स्ट्रांग डिमांड खलाया एग्रेसिव मूवमेंट खलाया लद्दाख बरो यूनियन टेरिटरी बा स्टेट हुड बरो दाबी खलाया बरंसो केंद्र सरकार वन सगै निनि दिल्ली सरकार वन सगै बनो खा नांगै बरनो लद्दाख बर रेडिखा इदानिं रेडिखा ए ओम हाइक्लेस जों केंद्रनि बरक बाय निनि तुमा कांग्रेस तुमा बीजेपी आरो सेंट्रल लीडर बायजों बरनि हामजामाजों माना नांनाय बरनि सहानुभूतिजों माना नांनाय बरनि सिम्पाथिजों माना नांनाय ओंख्लायसि आं खागाव जों जोंनि स्टेटहुड डिमान्ड जों टिप्रालेन्ड डिमान्ड जों माननाय हकक साइनो आं खायना जत तननो ani rangkan taku bukurona ani paiphlaya ani khakchak ma hambai ya kori ani kokisa samani orna mutaka dotro hambai klombai kya